साफ्रोमबो नायगिरि नोंथांमोनखौ बासायगिरि फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै खुलुमहरदों आरो लोगोसे फिन दिनैनि नैबे गोदान भिडिअनि गेजेरजों बरायदों। अनजाग्रा प्रियफोर, मा सावथाल जाथों, मा बर' जाथों, मा हारसा जाथों, मा मुस्लिम जाथों, मा हिन्दु जाथों, एबा मा धोरोमनि मानसि जाथों, एबा मा हारिनि मानसियानो जाया मानो, ख्रिस्टियान धोरोमखौ बयबो नायनो बायो। ख्रिस्टियाननि गोथार बाइबेलखौ बयबो सावो। अनजाग्रा प्रियफोर, दिनै नोंथांमोननो गोबां दुखुनांथाव बेबायदि मोनसे रादाब लानानै फैदों। सावताल सम्प्रदायनि गेजेराव सावताल सुबुंफोरा गोथार बाइबेलखौ इनाय अनागारियै सावबाय। बबेबा बजाराव मोननाय लेखाखौ सावनांगौ जेबो उसुबिदा गैया। बबेबा हाथाय बाजाराव बायनानै लानानै फैनाय बबेबा बहिखौ सावनायाव जेबो गिदिर बाथ्रा गैया। नाथाय बिथांमोना धोरोमनि लेखाखौबो सावनो गियाखै। जाय धोरोमनि लेखाखौ जों साफ्रोमबो ख्रिस्टियानफोरा मान सनमान होयो, गोथार लेखा होननानै बुङो। जोङो बेयाव थानाय फंफ्रोमबो बाथ्राखौ इसोरनि हां होननानै जोङो फोथायो। बै गोथार लेखाखौ बिसोर सावनो गियाखै। येस, अनजाग्रा प्रियफोर, नोंथांमोननो बेबायदि रादाब लानानै फैदों। दा बेयावहाय बे रादाबखौ नायनो थाखाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायगोन। आरो लोगोसेनो साफ्रोम नायगिरि फोथायारि नोंथांमोनखौ खावलायनो हास्थायबाय, नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव सोरबा गोदान फैदोंब्ला, साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब खालामना लादो चेनेलखौ, जेन फैबाय थानाय समाव बेबायदिनो सोमोनांथाव रादाबफोरखौ नोंथांमोना मोनबाय थानो हायो। आरो लोगोसेयैनो खावलायबावनो हास्थायदों, नोंथांमोना मोनसे लाइक होनानै गालांगोन। नोंथांमोननि लाइक होनाया आंखौ गोबां गोदान भिडिअ लाबोनो थाखाय थुलुंगा होयो। आरो लोगोसे नोंथांमोना सानोब्ला बे बाथ्राफोरखौ गुबुनाबो मोन्थिनानै थाथों, सोलोंनानै थाखाथों, गियानखौ मोननानै थाथों होननानै सानोब्ला नोंथांमोना बे भिडिअखौ शेयार खालामनानै होगोन। दे अब्ला अनजाग्रा प्रियफोर, नोंथांमोननो गुसुं भिडिअ क्लिप मोनसे दिन्थिग्रोनो हास्थायबाय। जि सावताल सम्प्रदायनि जि बाइबेलखौ सावनाय बेखौ दिन्थिनो नागिरबाय। नाथाय मोनसे दुखुनि बाथ्राया बेनो जे बे जिथु भिडिअ लानानै फैदों, बे भिडिअआ सावताल रावआवनो जागोन। दा जुदि सोरबा सावताल राव बुजिग्राफोर दङब्ला नोंथांमोना मोजाङै बुजिसिगोन। आरो जोबनाय फारसे आङो बे जाथाया बहा जादोंमोन, बोरै जादोंमोन, बेफोर गासै बाथ्राफोरखौ जा एसे हायो नोंथांमोननो फोरमायनानै हैगोन। दा बेयावहाय भिडिअखौ जोबजासिम नायगोन। आले दो नवा धर्म दले विरोधा कना ओना खातिर ते तेहन विदेशी धर्म ले वर्जन ने ना खातिर नवा बही को दले रपागे माके जता बही को काता को अब संताल को सचेतन तन पे आप क्रिश्चियन धर्म वर्जन ताबन पे ठीक है ताले और वो मुझे जोहार असन बिलाई प्लस नाम को सागुन दाराम इन देवाशीष तेहन अब बन नाम दिया जहां लका दो गनसा हेमब्रम गंके नवा लहाते हबन कथा होकना जहां दो कुंदुलबुनी आतु रे जहां ब्लॉक हुयु कान तको हा बांग्रीपुसी ब्लॉक ओडिसा खना नवा लहा बन कथा होकना जहां लका दो आको आतु रेना घटन बन आजम आकादा जहां दो इसै को बोलो काते बोई को एमा को कना जहां लका माइंड वाश काते मिटन एटा धर्म रे कांगुई जहां लका बन कथा होकना जे अबो जहां धर्म मेना एनखान चिका लकाते एटा होरा बना सांताल आतु रे इंग्रेज को धर्म को चला एनखान ओना को इदी काते जहां लका को उहिल लेदा 27 तारिख मिटन को प्रोटेस्टा मेनतेन आर जहां बोही को एमा का ओना को रापा का चितर बन नेल दाले कना जहां दो बोई को रापा गेता आरो विस्तारित बन बड़ाया गंके जोहार गे एकाला दो होय जहां लका पे लेदा 27 तारिख ओना बोई को पे धरावा ओना साउते जहां लका दो मिटन को प्रोटेस्ट आपे आदो चितर माले नेल दाले कना बोही को पे धराय दापे आदो चेलका प्रोटेस्ट को चेलका प्रोटेस्ट मना बलिंग बुझा ठीक लिया दूसरे ले जब है प्रोटेस्ट मने जहां लका पे ले लेदा ओना रे पे विरोध पे सामांग दापरामा ओका लका विरोध पे सामांग केता ओका लका पे विरोध केता विरोध दो जेहेतु अब मा अब धर्म मेना तो मना बखराते जे नवा अब धर्म बांग कना तो नवा इंग्रेज को धर्म कना इंग्रेज धर्म तो अब तो चेदा बन चला ओना खातिर अल्लाह दला विरोध के खातिर ता देन हला बोही को दला रपा किया अच्छा जहां माने इंग्रेज धर्म को अपना रेता जहां हर को एनखान आपे को उनका जहां बाको मेता या आको बोही को पे रपा केता बांगा बाको हेज कना को दो जाहु आले ओना मीटिंग रे बांग अब जहाना बैठक ना ले करावले तो 150 गान 200 गान होले जारा लेना तो बाको हेजा अच्छा को बाको हेजा को आदो आको धारी खबर सेटे ना जे आको जहां बोही को दोहो टका ताहेन से एम टोआ पिया को आदो ओना बोही को पे रापा तोरज के तकोआ आदो ओना खबर को ठेन सेटे ना से बांगा सेटर दो ना आको दो नोकाते दो ना को बड़ाई का से बाको बड़ाई का तो कथा दो ना आंजम दो को आंजम का गया जेतो आले अतु रहो इसे धर्म हर मना को गया तो उनको तो लई दना को लई का गया जहां भई बन हमला ओना दो करापा के आमेन ते दो अदो आको रिएक्शन चे लका आपे को बुझो को हेज लेना से ओका लका उनका दो बाको हेज कना हेज को दो
Acha ape atu re mane total tinag kan orang mena. Oke, nasna barai sana tu. Ale mena do mena gya sutri ghor khona chetan re mena. Tinag hor do nit dhabite Ingrej dhorom reko sen ko takana santal bagi kate. Onka do 6 orak gan ko chalaw kana na. 6 orak ko chalaw kana ko. Ado nit do ha chelka chet ko pe uihir akada unku 6 orak do bonga buru kore do ko du dela ko kena pe se banga se ako ko sala sege opalaka. Onka do adi jikha galmarao le doho ka meta ko kana le je disum kora ko isai dhorom kan gya to unku ko ma busa ko kona chawle ko emok kan gya to ape ho ame ape judi bape jom re ho bale badhiya pe ke boro no je baha ko ma mane ko puisa ko uthau kana puisa akar ko terha emok pe tabon ako mena ko ale do bale emo ale kinto bang choda bale emo ale do ठीक ado hoy jahala ka eta dhorom hor ape atu mane hej katet unku ko dhorman torito etpia se unku akwa dhorom ko pochar eta santal atu re jahaya dhorom pochar na adhikar tai bachu chela se santal do majiari system lekate chala kana enkan noa re tayom dram se pe uihira kata atu re pe bolo chwa kwa se banga chel kata uihira kata ale porchar utar do ora do porchar hon bala porchar choka ar ale atu do bolo hon bala bolo hej chokwa no do na le dabi gya enkan hon ka 70 orak ape mena pia enkan adi noa jaha mane protest re se jaha laka birod re adi kom thara kate nyelena to ona do adhan hor do ko ruwar chabayna to tayam dhara tele iya kiya ona ko dala rapa kiya le kom dhara hor gele tahe gole na adhan ko uthaina ar meta program ature tahelena ona khatir ko bapla program tahelena ona khatir ko ruwar na ठीक है एकल बुझेना अनखाना आपे सोर सुपर आतु करना चलका गोड़ो गपला ओकला का पे नामे दा जहां लका आपे संताल रगे ताहे सनाय पिया अरे टाको संताल बागी काते इंग्लिश सनाय को एटा तो को एटा धर्म तेदन हा बाको चला जे अतु नवा गपल मारा हा सेलेट को ताहलेन गिया को आर ओना एटा अतु को हाले सुर सुपर अतु को बोही को मा को अगु किया को अगु कता दो ओना को हाले रपा मिसा तरा के ठीक गongke enkan bujona ar enkan mucet re disom hol ko chat disudis chat ama message em sodor aku mucet re disom inya message do huyuk kana je noa ingrej dhorom te do babon chala abo ha dhorom mena gya sarna dhorom bang abo sari dhorom jaha bun meta kana nyutum rage na bon eper hende kana dhorom do ina kan geta bana to abo janam dhorom rage bon tahen ma eta dhorom te alabon chala ma ona ge alinya men do tehen ma Christian dhorom do meta धर्म नितुम तको प्रचार नवा दो मेटा राजनीति कना क्रिस्टान धर्म रे दो जहाँ आले अतु को नेले को रविवार को सेनोक कना मित कोना चाले 10 टाका पैसा नवा दो मेटा व्यापार लेका चालू का को जहाँ तिना आबोरिन हर को क्रिस्टान कना एड़े इदी हिजो कना को मित कोना चाले और 10 टाका पैसा नो नुका चालू कना एनका नवा दो मेटा व्यापार हो चला कना लई जोय दा गंके हाँ नवा दो व्यापार गे ना चला कना माने हर को एड़े हजो कना को लई दाको और को लई दाको नवा धर्म को चला लंखान आडी बेस सुजोग सुविधा को न्यामा ना साथे रु हासु को बेसोक कना को तुमे चिंता हाँ उनका दो ना ako सुविधा रान मुर्गन को एमिया बांग स्कूल रे गिदरा को ako ना स्कूल को खुले का गिदरा को पढ़ाए को नोनका को को चलू का तबे ओना को उचित खोला चलू कना नो जे रविवार मिद गोना चले 10 टाका पैसा इदी दो को नवा करे खन के चलू कना जो भारत दिसम रे जदि ओना ये ईसाई धर्म मेना का उनको जदि को एमा एनखन मिद हफ्तार गे अडी गन टाका होयो कना तो वर्ष जदि ओना टाका मिद जगह रे जदि मिदु एनखन मा जतो ये चलू नोनका को चलू का अच्छा ठीक एक बार ठीक kan santal ko ji nongka ko jumi to ako ente khan do ako mitang best develop jaga ko sete dare abo ma ona ma babon chahaya se awa ha to samaj mena gya तेहन अतु रे जहाना गे पैसा पत्र बन उठावे बाहरे बांग मामोने रेन बखान दो आचारे बिचेरे तेहन आबो सांतार दो जतो बन जम खर्चो चाबाया तबे ओना पैसा करे खुदा धरा जो 1000 टाका जदि मिद हर बन जुरिमाना केदिया बखान बन कोई केदिया बखान जहां खन गे पैसा बन इनकम किया तो आबो हा तो संविधान मेना आसेका बुझो 1000 टाका जदि आबो बन इनकम किया तबे 700 गान टाका दो आबो बन जमा 300 गान टाका दो आसेका बन इमाय मासे उनका जदि जतो हर जदि आसेका जदि गरो सपत जदि बन एमाया एनखान आबो हो चिदा सांताड़ा हो धर्म चिदा बाय केटेजवा और आबो हो जतो आबन चिका दाड़े आउना पैसा तगे एक बार निहतेन आयमा सारा गंके आपे जहां लका प्रोग्राम पे सप्लाव लेदा ओना पे सेट केदा ओना साथे दिसम हल को बाय चेक के को आज ताहेना दिसम हल को जहां सांतार रे मेना का को सांतार लेकाते को ताहेना बाको इंग्लिश वा से इंग्लिश धर्म बाको मना बतावा आदो आपना पिना चॉइस खान तो का सेन दाड़े आपना तो मान खान जोहार के तो हां मा जोहार के अनजागा प्रियफोर नोंथांमोना बे भिडिअखौ नुबाय नोंथांमोना 50% बाथ्राफोरखौ भिडिअखौ नुनायनि गेजेरजों नोंथांमोना बुजि मोनबाय
नंगौ बिथांमोननि बुंनाय भाषाफोरखौ हयथ' जों रावबो बुजियाखै एबा माखासेफोरा बुजियासै नाथाय माखासे सुबुंफोर दङ जायफोरा बुजिग्रा सावथाल राव बुजिग्रा दङ बिथांमोना बुजिबाय नाथाय जोङो भिडिअखौ नायनायनि गेजेरजों थोंजोङै बुजिनो हादों जे बिथांमोना बाइबेल सावदों बे बाथ्राखौ जोङो रोखा रोखायै बुजिनो हादों आरो लोगोसेयैनो बेयाव सासे सेंग्राया रोखा रोखायै बुंदों बियो फरेन धोरोमनि लेखा होननानै आरो बिथांमोना बेबायदिनो बाथ्रा बुंनानै बाइबेलखौ सावदों जोंनि भारतनि धोरोम नङा हिन्दु धोरोम नङा दा बेयावहाय जोङो बे धोरोमनि लेखाखौ जोङो सावदों आरो जोङो बे धोरोमाव थाया एबा जोङो बे धोरोमनि नङा बे धोरोमनि नङिखाय द्याट मिन्स ख्रिस्टियान धोरोमनि नङिखाय जोङो बेखौ सावदों ख्रिस्टियान सुबुंफोरा जोंनो होफैदों जोंनो दोनफैदोंमोन बेफोर गासै बाथ्राफोरखौ बिथांमोना बुंदों आरो बेयो जाहैबाय ख्रिस्टियान धोरोमा जाहैबाय गुबुन हादोरनि धोरोम फरेन धोरोम बेयावहाय जोंनो बेखौ नाङा जों बेखौ खालामा जों बेयावहाय सावदों होननानै बिथांमोना रोखा रोखायै मोनथिहोदों अनजाग्रा ख्रिस्ट'प्रियफोर बाइबेलखौ सावनाया बे सावथाल सम्प्रदायनि मानसिफ्राल' दिनै सावगासिनो दङ बे नङा बाइबेलखौ गोबां जायगायाव सावो दिनै गोबां मानसिफोर बेबायदि दङ जिसु ख्रिस्ट'नि मुं खोनाब्लानो मोदोम थोर थोर मावलायो सोरखौबा बुनो मोनगौ नामा सोरखौबा सिथारनो मोनगोन नामा बाइबेल सावनो मोनगोन नामा बेबायदि जायो आरो जाय व्यक्तिफोरा ख्रिस्टियान होननानै सोदोब खोनायो बै ख्रिस्टियान होननानै सोदोब खोनाबानो ख्रिस्टियाननि मुं खोनाब्लानो रागा जोङो ख्रिस्टियान मानसिफोरखौ नायनो बायो ख्रिस्टियान मानसिफोरखौ सोबालांनो गोसो जायो सिथारलांनो गोसो जायो खुदै मुजुलांनो गोसो जायो बेबायदि सुबुं जोंनि भारत हादराव गोबां दङ जोंनि बे बुहुमाव गोबां दङ जेरावहाय जिसु ख्रिस्ट' आरो ख्रिस्टियान होननानै सोदोब खोनानाय लोगो लोगोनो थोर थोर जाखाङो रागा जोंखाङो अनजाग्रा प्रियफोर जि जाथायखौ नोंथांमोना नुगासिनो दङ एबा नायबाय जि सावथाल सम्प्रदायनि मानसिफ्रा बाइबेल सावबाय बे जाथाया उड़िष्यानि सिङाव जानाय मोनसे जाथाय आरो थांनाय डिसेम्बरनि 17 अक्ट'आव जानाय मोनसे जाथाय 2025 रिसेन्टलि जानाय जाथाय नङा जुदि बुंनो थाङोब्ला रिसेन्टलि होननानैबो बुंनो हायो प्राय मास मोनसेनि खाथियावसो जानानै दङ अनजाग्रा प्रियफोर जेखि जादिया बिथांमोननि थाखाय आर'ज खालामगोन जायफोरा जिसु ख्रिस्ट'खौ नेवसियो जायफोरा बेफोरबायदि ख्रिस्टियाननि बिरुद्धि जिसु ख्रिस्ट'नि बिरुद्धि खामानि मावो बिथांमोननि थाखाय बिथांमोनखौ जों निमाहा होनानै बिथांमोननि थाखाय आर'ज खालामनाया जोंनि बिबान जोंनि खामानि जेन बिथांमोना जिसु ख्रिस्ट'खौ नुयो अनजाग्रा प्रियफोर जोङो बाइबेलावबो बेबायदि जारिमिनखौ गोबांखौनो जोङो नुनो मोन्दों जायफोरा जिसु ख्रिस्ट'नि सेलाफोरखौ होसोदोंमोन जायफोरा ख्रिस्टियान सुबुंफोरखौ सिथारदोंमोन बेबायदि व्यक्तिफोरा जिसु ख्रिस्ट'खौ नाजावहैनो गोनां जादों आरो दानि बे बुहुमावबो दानि बे सोलिबाय थानाय भारतआवबो गोबां व्यक्तिफोर दङ जायफोरा जिसु ख्रिस्ट'खौ निन्दियोमोन नाथाय बिथांमोना जिसु ख्रिस्ट'खौ नाजावनो गोनां जादों दा बेयावहाय अनजाग्रा प्रियफोर आर'जआव नांथाबनानै थागोन जायफोरा ख्रिस्टियानखौ मुगैयो बिथांमोननि थाखाय आर'ज खालामदो देवब्ला प्रियफोर दिनैनि रादाबखौ बेसेयावनो दोनथ'नो हास्थायबाय फैबाय थानाय समाव मोनसे गोदान रादाब एबा मोनसे गोदान बोसोनखौ लानानै नोंथांमोननो लाबोसिगोन देवब्ला बाय बाय